चिरां जिल्लानि बरदाङि ब्लक भटार्स पार्टी इन्टारनेशनेलआ साननैनि हाबाफारिजों बोसोरसालिया जथुमा खुङो। 16 आरो 17 अक्ट'बराव जानाय साननैनि हाबाफारिनि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायना समर बसुमतारिनो आफादगिरि आरो बिनोद नार्जारिनो नेहाथारि बिबान होनानै गोदान आफाद दानाय जायो होनना मिथिहोयो। साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बरदाङि ब्लक भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि सावरायमेलाव आसाम स्टेट फेडारेशन फर इकनमिक फ्रीडम एबा रांखावरि उदांस्रिनि दावहानि आफादगिरि तरुणी बसुमतारिया बाहागो लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबादि बुङो। बोसोराव खेबसे जनमुरि आय हिसाबै सरकारा राननानै होयो आरो बे राननानै होनाय जिथु जनमुरि आय पार केपिटा इनकाम बे पार केपिटा इनकामनि 50% जोंहा मोनखानांगौ दं। बे मोनखानांगौखौनो जोङो बिदों आरो बेखौ मोनोब्लानो जों रांखान्थि उदांस्रि जों जानो हागोन। दा बर्तमान जोङो रांखान्थि उदांस्रि महरै जोङो गभर्नमेन्टनियाव 8,000 रां जों बिदों। बिनि बोसोरनैसो सिगां जों 6,000 रां बिदोंमोन, किन्तु बर्तमान जों सरकारनियाव बिदों 8,000 रां भटार मात्रै जायनि नामा भटार लिस्टआव अन्तर्भुक्त जानानै दं, जायफ्रा भट होनो थाङो बिथांमोननि मुङै साफ्रोमबो भटारा मास मोनफ्रोमबो 8,000 रांहै भटारशिप मोननांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों आरो बेखौ मोननो हायो, मोनथावना, बियो सांबिधानिक, बियो जोंनि व्यवहारिक होननानै उच्च पदस्थ कमिटिया 2011नि डिसेम्बर दाननि 2 तारिखआवनो बेखौ बिथांमोनहा जोंनो राय होखादों। नाथाय गोबां मानसियानो बे बाथ्राखौ फोथाया, मा बुंनो सानो? बे बाथ्राखौ हयथ' फोथायाबो जानो हागौ, मानो होनबा भारत हादरनि रांखान्थियारि जिथु बेबस्था बेखौ हयथ' गोबां मानसिया मोनथियाबो जानो हागौ। बेनिखायनो बिथांमोनहा बेखौ हयथ' असम्भब साननो हागौ आरो, किन्तु जोंनि थाखाय बे असम्भब नङा। मानो होनबा बे रांखौ जोंनो जनमुरि आय हिसाबै रानखायो आरो बे रांखौनो साफायनानै जेरै जोंनि उन्नयननि थाखाय बिथांमोना बे रांखौनो बाहायो आरो बे बाहायनाय रांनि हिसाबखौ दिनै गभर्नमेन्टआ दासिमबो जोंनो क्लियारै जेबो जोंनो हिसाब होनो हायाखै। फैगौ उफ्रा बिसायख'थियाव नोंसिनिफ्राय साब्रैसो केन्डिडेट होदों होननाय, बिसोरो देरहागोन ना रोखा नामा? थ' बे उफ्रा बिसायख'थियाव जोङो देरहानो होननानैनो जों बे केन्डिडेटखौ होदों। मोनजायावबो देरहागोन आसा खालामो। जोङो जि जायगायाव होदों जोंहा देरहानायनि लामा दङ। मानो होनबा जुदिहे जोंनि मानसिफ्रा फोथायनानै जुदि होयोब्ला जोंहा बाव देरहानायनि गोबां जोंहा सोद्रोमा दंखायो। बेनिखायनो जों खाथाङै बुंनो हायो जे जों देरहागोन। बयखौबो खुलुमनाय थाबाय। दा जोङो भटार्स पार्टी इन्टारनेशनेल गिबियावनो बिश्व परिवर्तन मिशननि दैदेननायाव जोङो रांखान्थि उदांस्रिनि दावहा नांबोबाय थादों आरो रांखान्थि उदांस्रिनि दावहा नांनायजों लोगोसे जोङो दानि जिथु राजखान्थि जिथु सिस्टेम बेखौ नुनानै जोङो गिखांनाय मोनदों। बिनिखायनो जोङो राजनैतिक भाबैबो जोङो खामानि मावनांगौ होननानै जोङो साननानै लादों। बिनिखायनो जोङो भटारफोरनि मोनसे पार्टी, जि पार्टिया थांनाय 2016 सननि 17 नभेम्बर थारिखखालि भटार्स पार्टी इन्टारनेशनेल मुङै रेजिस्ट्रेसन जादों आरो बे भटार्स पार्टी इन्टारनेशनेला दिनैहाय राजनैतिक भाबै आन्दलन खालामनानै आरो जोंनि रायजो राजानिफ्राय बिजाथि महरै जोङो माखासे केन्डिडेट देरहा होनानै जोंनि मोननांगौखौ पार्लियामेन्टआव जों उत्थापन खालामनो थाखाय आरो पार्लियामेन्टआव जोंनि भटारशिप मोननो गोनां जिथु रांखान्थि उदांस्रि मोननो गोनां जिथु माने बियो दिन्दां जानानै दङ, बे बुस्थुखौ जोङो आदाय खालामनानै लाबोनो थाखाय जोङो एमपि हरनो थाखाय जोङो सावरायदों आरो बे एमपि हरनो बा एमएलए हरनो थाखाय बे खोथाखौ जोङो बे थांनाय हरनि जिथु जोंनि थान्दै आफाद, बे थान्दै आफादाव जों बेखौ सावरायनाय जादों आरो जों
बेखौ हरनो हाबानो जों गोख्रैयैनो भटार्स पार्टी इन्टारनेशनेला रांखान्थि उदांस्रिनि दावहायाव जों देरहासारनो हागोन होननानै जों आसा खालामदों आरो जों बयबो रांखान्थि उदांस्रि मोननानै गोजोनै माने थानो मोनगोन होननानै जों आसा खालामदों। रांखान्थि उदांस्रि बुङोबा माबायदि रांखान्थि उदांस्रि? रांखान्थि उदांस्रिया जोङो बे हादोरनि भारतबर्षनि जों सासे नागरिक आरो बे नागरिकफ्रा बे हादोरनि बे गणतन्त्र हादोरनि नागरिकफ्रा सरकारनिफ्राय गावनि सरकारनिफ्राय मोननो गोनां माखासे मोनथाय दं। बे मोनथायखौनो जोङो डाइरेक्ट जोङो रिजार्भ बेंकनिफ्राय जोंनि नामाव खाता खुलि होनानै जोङो मोननायनि थाखाय जों बेखौ नाजादों आरो बे जनमुरि आय जिथु GDP बे GDPखौ बोसोराव खेबसे